खुलुमबाय। दिनैनि बे हादान थुनलाइयारि आयदानि 5थि जोनोम सान फालिथायजों लोगोसे 26थि हादान थुनलाइयारि जखनथाइ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय सार नोंथांमोन, मेडाम नोंथांमोन आरो साफ्रोमबो आंनि आदा, आब', फंबाय, बिनानाव, लोगोफोर, आंनि मुङा मुस्रि नरुन खेरखातारि। आं दा बे समाव दोंसे गावनो सुजुनाय खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय बै गायसनथाइ सानखालि। जिहेथु बे दिनैनि साना जाहैबाय गायसनथाइ सान, बे गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै आं बे खन्थाइखौ सुजुदोंमोन। आं खन्थाइखौ जागायनोसै। जेराव खोलोमनि दाहारजों हांखो बोहैयो, बेयाव बयनिबो सानस्रिखौ बुजिलायो। जेराव निजोम साननाया जायगा लायो, बेयाव बयनिबो गोजोन फैयो। जेराव खोलोमनि दाहारजों हांखो बोहैयो, बेयाव बयनिबो सानस्रिखौ बुजिलायो। जेराव निजोम साननाया जायगा लायो, बेयाव बयनिबो गोजोन फैयो। जों बे सानखौ फालियो, बोसोरनि सोलायनायखौ गनायलायो। बेयो गायसन जानाय सोरां, जाय जोंखौ बेसिम लाबोबाय। बे जायगायाव जेबो इथा एबा अन्थाइ गैया, नाथाय गांसे बिलाइयाव थानाय रोखा सोदोबफोर दङ। सम आरो थावनिनि गेजेरजों जों अरायबो दावगागोन जोंनि थांखिजों। सम आरो थावनिनि गेजेरजों जों अरायबो दावगागोन जोंनि थांखिजों। गियान गोनां गोसोनि मोनसे हारि, बयनिख्रुइबो देरसिन धोन, जायखौ मोननो हायो फारि फारि। खुसुर फुसुर जागायजेनदोंमोन, बेनि उनाव मोनसे लिंहरनायाव बांदोंमोन। खुसुर फुसुर जागायजेनदोंमोन, बेनि उनाव मोनसे लिंहरनायाव बांदोंमोन। सल'फोरखौ रानलायनो सासे आरो गासैनोबो। सल'फोरखौ रानलायनो सासे आरो गासैनोबो। सोदोब सायख'नायखौ गोसो गोथारै मान होनाय। सोलायनाय रोखोम आरो सोलायनाय आदबफोरनि गेजेरजों। जों खन्थाइगिरिनि सुनाय खन्थाइखौ बाख्नायदों। सल'मागिरिनि जेथो गोनां दाथाय, सैथोखौ नागिरग्रा लिरगिरि, बैसोगोरानिफ्राय सेंग्रासिम जोबनो गैयै नागिरनाय, गोमोरलांनाय रेबसनलाइफोरनिफ्राय जोंब्लावनाय स्क्रिनफोरसिम। रावा हासार गोनां हायाव बेगर बादि जागायजेनो आरो जौगायो। रावा हासार गोनां हायाव बेगर बादि जागायजेनो आरो जौगायो। जों बेखौ जोंनि सोदोबफोरजों फोथांनानै लाखियो आरो जोंहा थानाय जोंसार गियानखौ रैखा खालामो। बेनिखायनो खोलोम दैखां, गारां दैखां, खुसि जा, बे जायगायाव बुथुमनाय गियाननि थाखाय। बे हलनिफ्राय ओंखारनाय मोनफ्रोमबो बिजाबा जाथों बयनिबो थाखाय गियाननि लामा, गोजोननाय आरो मिजिं लाबोनो। इयुना मोनसे लांदां बिलाइ नेनानै दं गुवार लैथो बादि, जों संरैखा खालामनाय मोनफ्रोमबो गोसोखांथिजों। रेबगनखौ मोसाहोनानै थुनलाइनि रंजानाय अमर जाथों साननानै। रेबगनखौ मोसाहोनानै थुनलाइनि रंजानाय अमर जाथों साननानै। आं आसा खालामो बेयो बे समनि गुबै ओंथिखौ फोरमायो। आं आसा खालामो बेयो बे समनि गुबै ओंथिखौ फोरमायो। खन्थाइया एसेनोसै। जोबथियाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिहरनाय थाबाय। गोजोन्थों।